सेजौ जिबाथि मागो पूर्णिमा फोरबो आरो 10थि सुरुप सेथि प्रसाद संसदनि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटानि सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 23 आरो 24 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों 1jiबाथि मागो पूर्णिमा फोरबो आरो 10थि सुरुप सेथि प्रसाद संसदनि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जयग होनाय हाबाफारिया खुंजायो। बेलासिनि 2 रिंगायाव मिरु संसदनि भट आजावनाय, मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम थान्दै जथुम खुंगोन। बे थान्दै जथुम्माखौ बेखेवनानै होगोन बानजाय आफादनि मासिगिरि एबा आयेन आफादनि सोद्रोमा बिजित गोरा नार्जारिया। गियाननि फुंखा मुंनि बिसम्बिखौ बेखेवनानै होगोन ब्रह्म धोरोमनि शास्त्र नायक धोरोम बेखेवगिरि बिनोद चन्द्र ब्रह्मआ। बेबायदिनो गाबोननि हाबाफारियाव मुलुगनां गोजोननि थाखाय मिरु संसदनि अधिनायक रमेश चन्द्र ब्रह्मनि जयग आहुति होनायजों हाबाफारिया जागायगोन। लोगोसे 1jiबाथि मागो पूर्णिमा फोरबो फालिथायनि गेवलां सावरायमेलाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, लकसभानि एमपि दिलीप शइकिया मोनजों लोगोसेयैनो गोबां आलासिफोरा बाहागो लागोन होननानै बानजाय आफादा फोरमायदों। दा बेवहाय जा 23 आरो 24 फेब्रुवारि बे साननैनि हाबाफारिनि गेजेराव जोङो जग्य होनायनि गेजेरजों बे मुलुगनि जा प्रदूषण बे प्रदूषणखौ दानगारनाय थाङो। दा बे जग्यआ सोलिबाय थागोन अखण्ड भाबै गाबोन फुंनिफ्राय आरो दिनैबो सोलिबाय थागोन, जाबाय थागोन बेयो। बेनिफ्राय बियो मोनसे जोंनि बे ब्रह्म धोरोमनि जा जग्य होनाय खान्थि आरो जा ब्रह्म धोरोमनि जा बोसोन परमहंस शिबनारायण स्वामी आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जा बोसोन, बे बोसोनफोरनि गेजेरजों जों जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि देश बेखौ जोङो खोमसि फोथायनाय गैयै मोनसे सांग्रां आब्रुथि गोनां हारि हिसाबै जोङो सिनायथि होनो थाखाय जोंनि समाजखौ, जोंनि न'खरखौ जों फोसाबनो नाजादों। दा बिनि गेजेरजों बयबो हारि माहारि बयखौबो सायख'वा जासे जों बाहाय हांख्रायनाय जादों। मानोना बे जग्य होनाया माने गोदो गोदायनि ऋषिमुनि मुगानिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे खान्थि। बेदनि बे मोनसे बोसोन जे जग्याहुति होयोब्ला गोसोआ गोथार जायो, गोथार जानानै गियान उदय जायो आरो बे गियाननि गेजेरजोंनो जों सान्थि मोननो हायो। दा बे मुलुगाव बयबो सान्थि थानांगौबा जों हारि माहारि गुबुन गुबुन धोरोमारिफोरजोंबो जोङो गोरोबलायनांगोन, अनलायनांगोन। बे मेसेजखौनो जों होयो जे जोंहा बेवहाय हारि फारागथि गैया, धोरोम फारागथि गैया। बयबो जायखि धोरोमावनो थाया मानो बयबो फैनानै जग्याहुति होनांगौ। होनायनि गेजेरजों बेयो जोंनिल' मंगल नङा, बे सारा मुलुगनिनो मंगल जायो। बेवहाय बेखौ बेदनि बोसोनाव होनाय दङ। दा बेखायनो बयबो जेबो गोनो गोथो सानाजासे गासैबो बेहाय फैनानै बे जग्यखौ जाफुंसार होनांगौ आरो बे जिथु धोरोम शास्त्र सावरायनाय बाहाय बाहागो लानानै बिनि जा परमहंस शिबनारायण जि सार्वजनिन उपदेश, बे उपदेशखौ लानानै जोङो मुलुगाव बयबो गोरोबलायनानै सान्थियाव थानांगौ। बेनो जोंनि बे ब्रह्म धर्मनि थांखि। बेखिनियानो आरो। गिबियावनो गासै आसामनि जोंनि सुरुश्री प्रसाद संसदनि आइमोन बाबामोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति सोरबाय नमो। जोंहा होखानाय डेट बायदिनो 1jiबाथि मागो पुर्निमा खुंथाय आरो 10थि एनुवेल कनफारेन्स बे प्रग्रामा जोंहा दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै जोङो फुंनि 5 बाजिनिफ्राय मथा मथि जोंनि 9 बाजिसिम जोंहा फुंनि जयग होनाय हाबाफारि सोलिबाय थादों। बिनि उनाव जोंहा सानसुनि 11 बाजिनिफ्राय जोङो ओंखाम जानाय जागोन। बिनि उनाव जोंहा बेलासिनि 2 बाजिनिफ्राय जोंहा बाबामोननि
आइमोननि नाम थिसननाय बे हाबाफारिया जागोन। बेनिफ्राय जोंहा मोनानि 5 बाजि 6 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि जैग' बिनि उनाव जा शास्त्र मेल, ओमफ्राय गाबोननि जा 24 बे 24 हाबाफारियाबो बेबायदिनो जाहैगोन। फुङाव जोंहा जैग' होनाय हाबाफारि, बिदिनो सानसुनि 12 बाजिसिम जोंहा शास्त्र मेल जागोन। बिनि उनाव 1 बाजिनिफ्राय जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेला जागोन। जोंहा आसामनि मानाव गेदेर स्पिकार बिस्वजित दैमारि सारा सफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा BTCनि CM मानाव गेदेर प्रमद बर' सारा सफैगोन। बेजों लोगोसे जोंहा जोंनि तामुलपुर बिधान सभानि मानाव गेदेर MLA जले दैमारि साराबो सफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि नाग्रिजुलि बिधान सभानि BTCनि मानाव गेदेर EM धर्म नारायण दास साराबो जोंहा सफैगोन। बेजों लोगोसेनो जोंहा जोंनि दरंगाजुलि बियाबनि मानाव गेदेर EM बिजितगोरा नार्जारि साराबो जोंहा थागोन। ओरैनो जोंहा मानाव गेदेर बिजितगोरा नार्जारिया जोंहा बे खुंथाय RCनिनो गाहाय चेयारमेन। दा गासै जोंनि ब्रह्म सिबियारि सर्बस्ति प्रसाद संसदनि गासै आसामाव थानाय जिल्ला दखरा आरो प्राइमारि गासै गामिनि आइमोन बाबामोनखौ जोङो RCनि जानानै लैहोर लैहोर फैनानै दिनैनि हाबाफारि आरो गाबोननि हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय जोङो खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि धोरोमनि शास्त्र बिसार बायदि जोंहा बेहाय जाथि बासियालासिनो राव बासियालासिनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि जैग'सालियाव जैग' होनानै जोंनि प्रिथिबि मुलुगखौ गोजोन आरो सान्थि खालामो। बेखौनो जों RCनि जानानै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै। दिनै 23 फेब्रुवारि आरो गाबोन 24, दा बे साननैखौ थि खालामनानै जोङो नैबे 115थि मागि पुर्निमा फोरबो फालिनाय आरो सरस्वती प्रसाद संसदनि 16थि बोसोरसेले जथुम्मा खुंनाय बे हाबाफारिखौ जोङो थि खालामनानै बेनि हाबाफारि प्रग्राम साफायनानै इतिमध्य जोङो रानखाजोब्बायमोन। नाथाय बिनि गेजेरावनो जोंहा क'क्राझार ग्रीन फिल्डआव महायज्ञ जानायनि आल'सना जाबाय थादोंमोन। दा बे महायज्ञनि हाबाफारिखौ 25-26 फेब्रुवारियाव थि खालामनाय जादोंमोन। उनावहाय आरो जोंनि आसामनि मुख्यमन्त्रिया गिबि मन्त्रिया बे 25 फेब्रुवारियाव थानो हाया जानायलाय फिन आरो 24 फेब्रुवारियाव फैनो हागोन बेबादि रादाब मोननायाव जोंनि बे सरस्वती प्रसाद संसदनि जा मागि पुर्निमा फोरबो फालिनाय बेखौ बातिल खालामनाय जाथ'दोंमोन। मानो होनबा महायज्ञखौ बै 24 फेब्रुवारियाव क'क्राझार ग्रीन फिल्डआव खुंनो थाखाय थि खालामनाय जादोंमोन। बे रोखोम बेबायदियैनो जोंनि माबाया सोलिबाय थादोंमोन। ओमफ्राय नैबे जिथु जोंनि मागि पुर्निमा फोरबो फालिनाय बेखौ 23 सेप्तेम्बरावल' खुंनानै जोङो फोजोबनोसै होननानै मोनसे हाबाफारि थि खालामनाय जादोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो मैयानि भितराव मोनसे आरो रादाब सौफैलायबाय जे चिफ मिनिस्टारा बै क'क्राझारनि जिथु महायज्ञ 24 सेप्तेम्बराव जानो गोनां बेवहाय थानो हालिया होननानै दिल्लीयाव थांनायनि प्रग्राम जाबाय होननानै खबर मोननायाव फिन बै क'क्राझाराव जानो गोनां गाबोननि जा महायज्ञ बेखौ 29 सेप्तेम्बराव फासयनाय जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोंनि बे आगोलनो थि लाखानाय जा मागि पुर्निमा फोरबो 24 फेब्रुवारियाव फालिनाय हाबाफारि बेखौ जोङो आबुङैनो खुंफुंफिनसिगोन होननानै थिरांथा लानाय जाबाय। दा बेनिखायनो दिनै गासैबो जोंनि भक्तफ्रा गुबुन गुबुन जिल्ला गुबुन गुबुन आन्चलिकनि भक्तफ्रा दिनै सफैजोबसिगोन, सफैगासिनो दं, फैगासिनो दङ। बेनिफ्राय जोंहा दा मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जोङो
जग्गाहुति आरम्भ खालामनानै आरो जोंनि भक्त मेल बे भक्त मेलखौ जोङो खुंसिगोन आरो बेवहाय जा जा हाबाफारि दङ जोंनि प्रग्राम लेखा आगोलनि सिडिउल प्रग्राम लेखा जा जा हाबाफारि दं बे हाबाफारिखौ गाबोननि 4 रिंगासिम जोङो मावफुंगोन बेबायदिनो जोंनि देग्लायनि बे मागि पुर्णिमा फोरबो फालिनाय आरो सरस्वती प्रसार संसदनि जा बोसोरसेला जुथुम्मा बे हाबाफारिखौ बेबायदिनो खुंफुंनाय जासिगोन बे हाबाफारियाव जोंहा आसाम आयेन आफादनि स्पिकार बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गाबोन नुजाफैगोन आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो नुजाफैगोन दा बेबायदिनो जोंनि गासैबो प्रग्रामा सिगांनि बादिनो थि खाखानाय बादिनो जाफुंजोबसिगोन बेनोसै आरो